हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे J.B BODO YouTube चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आङो दायो गोबाव सम जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव माखासे भिडिअ लाबोनो हायैया। माखासे प्रब्लेम्सफोरनि थाखाय आङो दानो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन। स' लोगोफोर, आङो दिनैनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव माखासे भिडिअफोरखौ लाबोबाय थानो नाजागोन। दायो आंनाव गोबां माखासे आंनि भिउवार्स लोगोफोरा आंखौ सोंहरो जे आदाया मानो भिडिअ बानायथाराखै बा आदाया मानो दामानि भिडिअफोरखौ आपल'ड खालामाखै होननानै। दानो आंनाव माखासे प्रब्लेम्सफोर जादोंमोन, बेनिखायनो आङो दानो भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन। दायो आंखौहाय गोबां मानसिफोरा बुंबाय थायो जे आदाया भिडिअखौ लाबोफिनदो बा आदाया भिडिअखौ कन्टिनिउ खालामबाय थादो होननानै। स' लोगोफोर, आङो दानो बेनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। दायो आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ'आनो जाहैदों क'क्राझार गभमेन्ट कलेजाव जायफोरनाखि मुं थिसननो गोसो नोंथांमोना दिनैनिफ्राय मुंखौ थिसननो हासिगोन बा नोंथांमोना एडमिसन खालामनो हासिगोन। दानो बेखौ एडमिसन खालामनो थाखाय नोंथांमोना बेखौ अनलाइनसो खालामनांगोन, बेयो अफलाइन नङा। दा माखासे कर'ना भाइरासनि थाखाय दानो माखासे बोथोरफोरा मोजां नङैखाय बेखौ गासैखौबो नोंथांमोना गावबागाव न'आव थानानैनो गावबागावनि मबाइलजों नोंथांमोना बेखौ अनलाइन खालामनो हागोन। जायफोरनाखि HS फार्स्ट इयार बा TDC फार्स्ट सेमिस्टाराव नोंथांमोना एडमिसन खालामगोन, नोंथांमोना गासैबो बेखौ एडमिसन खालामनो हागोन गावबागावनि मबाइलजोंनो। जे बेखौहाय नोंथांमोना गावबागाव न'निफ्रायनो गावबागावनि मबाइलजों माबोरै बेखौहाय अनलाइन खालामो बा नोंथांमोना बेखौहाय माबोरै एडमिसनखौ नोंथांमोना अनलाइन खालामो। दानो बेखौ आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना रावबो मालायनाव हेफाजाब लानाङा जासे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना बेखौहाय फिलआप खालामनो हागोन बा नोंथांमोना अनलाइननि नोंथांमोना एडमिसनखौ खालामनो हागोन। दायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा। जुदि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामो अब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थायोबानो जाबाय। स' लोगोफोर, आं दानो भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना गावबागावनि एडमिसनखौ खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना गावबागावनि मबाइलाव क्रम ब्राउजारखौ अपेन खालामग्रोदो। बेनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि मबाइलाव क्रम ब्राउजारखौ जेब्ला अपेन खालामो अब्ला बेनिफ्राय नैबेहाय राइट कर्नारावहाय नोंथांमोना मोनसे थ्रि डट नुगोन। बे थ्रि डटखौ क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबे डेस्कटप साइडआव नोंथांमोना बाय क्लिक खनसे खालामनानै होदो। जेब्ला बाय क्लिक खालामखांगोन अब्ला नोंथांमोना नैबेहाय सार्च बारावहाय नोंथांमोना सार्च खालामदो क'क्राझार गभमेन्ट कलेज लिरनानै। दानो नोंथांमोना बिनि लिंकखौ जायफोरनाखि मोनाखै नोंथांमोना बेखौहाय आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थानानै नोंथांमोना दानो बेखौहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना गावबागावनि मुंफोरखौ दानो अनलाइनै नोंथांमोना थिसननो हागोन आरो। दानो जेब्लानाखि बाय क्लिक खालामखाङो अब्ला नोंथांमोना नैबे फार्स्टआवनो क'क्राझार गभमेन्ट कलेज नुगोन, बाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। जेब्ला क'क्राझार गभमेन्ट कलेजखौ नोंथांमोना खनसे क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना दाना बेबायदि मोनसे पेज खेंगोन। बेबायदि पेज खेंखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौहाय स्क्रल डाउन खालामोबा गाहायाव मोनसे लिंक मोनगोन। गाहायाव नैबेवहाय मोनसे नुगोन क'क्राझार गभमेन्ट कलेज एडमिसन पर्टेल KGC एडमिसन पर्टेल। नोंथांमोना दानो बाय खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला बाय खनसे क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना दानो मोनसे पेज खेंगोन। बाहाय दङ लेफ्ट कर्नाराव नोंथांमोना नुगोन एप्लाइ फर TDC BA BSc फार्स्ट सेमिस्टार एडमिसन। बिनिफ्राय राइटआव नुगोन नोंथांमोना एप्लाइ फर HS फार्स्ट इयार एडमिसन। दायो नोंथांमोना जायफोरनाखि TDC फार्स्ट सेमिस्टारनि एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना लेफ्ट साइडनियावहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। आरो जायफोरनाखि HS फार्स्ट इयाराव नोंथांमोना एडमिसन खालामगोन अब्ला नोंथांमोना राइट कर्नाराव थुबानो जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय दानो HS फार्स्ट इयारनि एडमिसनखौ माबोरै खालामो आङो दानो बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानि। बेयो क'क्राझार गभमेन्ट कलेजनिसो लोगोफोर, बेयो आलदा कलेजनि नङा। बेनिखायनो आङो दानो बेहाय क'क्राझार गभमेन्ट कलेजनि HS फार्स्ट इयारनि एडमिसनखौ माबोरै खालामो आङो दानो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोसै। दानो बाहाय नैबे HS फार्स्ट इयार एडमिसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला HS एडमिसनाव खनसे क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना दानो गाहायाव मोनसे स्क्रल डाउन खालामबोदो। बेनिफ्राय बाहाय दङ मोनसे फार्स्टआवहायनो मोनसे इन्सट्राक्सन होनाय दङ। बाहाय दङ बिफोर एप्लाइं एप्लिकेन्ट मास्ट जेनेरेट इउनिक ID बाय क्लिकिं हियर। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां बयबो मोनसे इउनिक ID नोंथांमोना बाय बानायना लाग्रोनांगोन। दानो बेखौहाय नोंथांमोना माबोरै इउनिक ID खौ बानायो आं दानो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। नोंथांमोना नैबे क्लिक हियराव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो। अब्ला दानो बियो रिडाइरेक्ट इउनिक ID आव थांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ बोख्लायनानै गाहायाव मोनसे लिंक मोनगोन नैबे ग' फर रेजिस्ट्रेसन। नोंथांमोना बाय खनसे क्लिक खालामनानै होदो।
दायो आङो गासैखौबो फिल खालामजोब्बाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बाहाय दङ फार्स्ट नेम नोंथांमोना बाहाय गावबागावनि नामखौ लिरदो बिनिफ्राय मिडिल नेम दंबा जुदि नोंथांमोना मिडिल नेमखौ लिरदो बिनिफ्राय मिडिल नेम गैयाबा नोंथांमोना नैबेहाय लास्ट नेम दं नोंथांमोना बाहाय लास्ट नेमखौ होदो बिनिफ्राय गाहायाव दङ फादार्स नेम बाहाय फादार्स नेमखौ नोंथांमोना बाहाय होदो बिनिफ्राय मादार्स नेमखौ नोंथांमोना बाहाय होदो बिनिफ्राय मबाइल नाम्बार दङ मबाइल नाम्बाराव नोंथांमोना गावबागावनि मबाइल नाम्बारखौ होदो बिनिफ्राय गाहायाव दङ डेट अफ बार्थ नोंथांमोना गावबागावनि डेट अफ बार्थखौ होदो बिनिफ्राय जेन्डाराव नोंथांमोना मेल बा फिमेल गावबागावनि जेन्डारखौ नोंथांमोना बासिनानै बाहाय होदो दायो बाहाय दङ रिलिजन नोंथांमोना गावबागावनि रिलिजनखौ नोंथांमोना बासिना होदो हिन्दु बा ख्रिस्टियान नोंथांमोना गावबागावनि रिलिजनखौ नोंथांमोना बाहाय बासिनानै होदो दायो बाहाय दङ कास्ट नोंथांमोना बाहाय गावबागावनि कास्टखौ नोंथांमोना दाना बाहाय बासिना होदो जायफोरनाखि STP बा ST हिल्सआव गोलैयो नोंथांमोना गावबागावनि कास्टखौ नोंथांमोना बाहाय चयस खालामनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नैबे दङ PW पार्सन विथ डिसेबिलिटि नोंथांमोना बाहाय न'खौ होबानो जाबाय जायफोरनाखि हेन्डिकेपफोर नङा नोंथांमोना बाहाय न'खौ होदो बिनिफ्राय नैबे दङ स्टेट अफ डमिसाइल बाहाय आसामानो जाखागोन बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बाहाय चुज खालामनानै होबानो जाबाय बिनिफ्राय गाहायाव दङ एग्जामिनेसन एन्ड कर्स इनफरमेसन नोंथांमोना नैबे दङ चेकिं एडमिसन फर नोंथांमोना बाहाय होबानो जाबाय जुदि नोंथांमोना मेट्रिक पास जानानै नोंथांमोना HS पास जानानै एडमिसन खालामनो नागिरदोंबा अब्ला नोंथांमोना HSखौ होदो बिनिफ्राय जुदि नोंथांमोना HS पास जानानै नोंथांमोना जुदि BA नि थाखाय एडमिसन खालामनो नागिरदोंबा अब्ला नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेट बा UGखौ होदो बिनिफ्राय नोंथांमोना जेब्लानाखि BA पास जानानै नोंथांमोना पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो नागिरदों बा MA फोरनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो नागिरदों अब्ला नोंथांमोना बाहाय PGखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आङो दानो बाहाय HS पास इयारनिखौ खालामनानै दिन्थिनो नागिरदों बेनिखायनो दानो आङो HSखौ सेलेक्ट खालामनानै होबाय बिनिफ्राय नैबे दङ चेकिं एडमिसन इयार सेमिस्टार दानो बाहाय फार्स्ट सेमिस्टारनिखौ खालामगोनखाय आं दानो बाहाय फार्स्ट सेमिस्टारखौ सेलेक्ट खालामनानै होबाय जुदि नोंथांमोना दानो बाहायो BA फार्स्ट सेमिस्टारनि नोंथांमोना जुदि खालामनो नागिरदोंबा अब्ला दानो बाहाय BA फार्स्ट सेमिस्टार ओंखारगौमोन दायो आङो बाहाय HS फार्स्ट इयारखौ सेलेक्ट खालामबाय दायो नैबे दङ लास्ट एग्जामिनेसन पास दायोहाय बाहायो HS फार्स्ट इयारनिखौ खालामगोनखाय दानो बाहाय HSLC पास जानायखौ आं दानो बाहाय क्लिक खालामनानै होबाय बिनिफ्राय नैबे दङ रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना गावबागावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ रेजिस्ट्रेसनावहाय नायनानै नोंथांमोना बाहाय बहायनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नैबे दङ एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोना नोंथांमोननि पासबुकआवहाय नोंथांनि नामा मा दङ बेखौ नोंथांमोना बाहाय होदो बिनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार आङो दायो बाहाय माखासे नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो थाखाय आङो बाहाय जाथा आङो एकाउन्ट नाम्बार बा नामफोरखौ बहायना होदों नोंथांमोना बाहायो आंनि बायदि एखे खालामनाङा नोंथांमोना गावबागावनि नाम बा एकाउन्ट नाम्बारफोरखौ नोंथांमोना बाहाय गावबागावनिखौ नोंथांमोना बाहाय मोजाङै होबानो जाबाय बिनिफ्राय दङ नैबे IFSC क'डखौ नोंथांमोना गासैखौबो मोजाङैहाय बाहाय बहायनानै होबानो जाबाय बिनिफ्राय दाना नैबे दङ सार्टिफाइ दङ नोंथांमोना बाहाय खनसे क्लिक खालामनानै होदो बिनिफ्राय नैबे साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होदो जेब्ला साबमिटआव क्लिक खालामगोन अब्ला नैबे मोनसे पपआप फैगोन नोंथांमोना दाना बाहाय येस क्लिक खालामबानो जाबाय जेब्ला नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोनाव बाहाय इउनिक आइडिया जेनेरेट जागोन दायो आंनाव बाहाय इउनिक आइडियानि जेनेरेट जाबाय दानो नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनो हागोन इउनिक आइडिखौ नैबे इउनिक आइडि नोंथांमोना बे इउनिक आइडिखौ कपि खालामना लादो बा नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जायफोरनाखि मबाइलाव खालामगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय डाउनलडबो खालामना लानो हागोन जुदि नोंथांमोना मबाइलाव खालामदों अब्ला नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय नेट केफेफ्राव थांनानै नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय जेब्लानाखि नोंथांमोना बे जाखांगोन अब्लानो नोंथांमोना बैयावहाय क'क्राझार गभमेन्ट कलेजनि वेबसाइटआव नोंथांमोना फैफिनदो इउनिक आइडिखौ बानायखांनानै नोंथांमोना दानो बाहाय मोनसे डकुमेन्टस फरमेट एन्ड साइज नुगोन नोंथांमोना दानो बाहायो डकुमेन्टसफोरखौ माबायदि साइजआव नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना बाहाय नायबानो जाबाय बाहाय दङ आपल'ड डकुमेन्टस JPEG जानांगोन डकुमेन्ट साइजआ बिनिफ्राय मेक्सिमाम साइज आपल'डिं फट'आ जानांगोन 50 KB नि दानो बाहाय बारा जानो नाङा बिनिफ्राय बाहाय दङ मेक्सिमाम साइज आपल'डिं सिगनेचारा नोंथांमोना बाहाय 30 KB जानांगोन बिनिफ्राय माखासे डकुमेन्टस दङ डकुमेन्टसखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो थाखाय बिनि KBआ 200 KB जानांगोन बिनि बारा जायोब्ला नोंथांमोननि बे माखासे फर्म आपल'ड खालामनायफ्रा दानो बाहाय एक्सेप्ट जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना बाहाय 200 KB बानायबानो जाबाय दायो नोंथांमोना बेखौहाय माखासे जोंनि मबाइलफोरजों जोङो बेखौहाय फट' खेबोबा दानो बिनि MBआ 1 MB गाहाम जायो दा बेखौहाय नोंथांमोना मारै KBआव लाबोयो दानो बिनि माखासे आंनाव भिडिअ दंखायो नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय बै फाइल साइजखौ नोंथांमोना गावबागाव बानायना लाबानो जाबाय दानो बेखौहाय बिदि जाखांनानै नोंथांमोना दाना बाहाय दङ प्रसिड टु एप्लाइ दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बे प्रसिड टु एप्लाइ खनसे क्लिक खालामनानै होदो
जेब्ला प्रसिड टु एप्लाइआव क्लिक खालामगोन अब्ला दानो नोंथांमोना मोनसे पेज खेंगोन। दानो बाहाय दङ फन नाम्बार पासवर्ड। नोंथांमोना सिगाङाव बेखौ रेजिस्टार खालामनो गोनांगोन। दानो रेजिस्टार खालामगोन थाखाय नैबे रेजिस्ट्रेसन दङ, बे रेजिस्ट्रेसनाव खनसे क्लिक खालामनांगोन। दायो बाहाय दङ नै एप्लिकेन्ट नेम, बिनिफ्राय इमेल एड्रेस, बिनिफ्राय मबाइल नाम्बार, बिनिफ्राय सेट लगइन पासवर्ड, बिनिफ्राय रि इन्टार पासवर्ड। दा नोंथांमोना बेखौ मारै खालामनो होनना बुङोब्ला दा नैबे एप्लिकेन्ट नेमावहाय नोंथांमोना गावबागावनि नामखौ लिरना होदो, बिनिफ्राय इमेल आइडियाव नोंथांमोना गावबागावनि इमेल आइडिखौ होदो, बिनिफ्राय मबाइल नाम्बाराव नोंथांमोना जा मबाइलखौ नोंथांमोना लायो बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय पासवर्डखौ नोंथांमोना जायखुनु जा नोंथांमोननि गोसोआव थानाय बायदि बा नोंथांमोननि मुंजोंनो नोंथांमोना बेखौ दोननो हागोन। बे गावबागावनि गोसोसो। जेब्लानाखि नोंथांमोना बेखौ लगइन खालामगोन अब्ला नोंथांमोना बे पासवर्डखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना बेखौ होजोबगोन अब्ला नोंथांमोना नैबे मोनसे खेबसा दङ, बे खेबसाखौ नोंथांमोना जेरै दं एरै क्लिक खालामनानै नैबे रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामबानो अब्ला बियो दाना गेंगोन। आं दाना बेखौ फिलआप खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। दायो आङो बेखौ गासिखौबो फिलआप खालामजोब्बाय। नोंथांमोनाबो बाहाय गावबागावनि नामखौ होदो, बिनिफ्राय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना बाहाय होदो, बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय नैबे सेट लगइन पासवर्ड नोंथांमोना गावबागावनि गोसो बायदि पासवर्डखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे खेबसे जेरै दं एरै बेखौ बहायना होदो। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जेब्ला बाय क्लिक खालामगोन अब्ला दाना नोंथांमोना बाय मोनसे पासवर्ड सेभनि फैगोन, नोंथांमोना बाय नेभार होबानो जाबाय। नोंथांमोना सेभ खालाम गोसोबा सेभबो खालामनो हागोन आरो। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे फन नाम्बार, बिनिफ्राय पासवर्ड, दहायो नोंथांमोना मा पासवर्ड होआमोन नोंथांमोना बेखौ होनानै अपेन खालामबानो जाबाय। दायो आङो बाय आंनि फन नाम्बार बिनिफ्राय पासवर्डखौ आङो होबाय। दानो बाय साइनइनआव खनसे क्लिक खालामनानै होदो। दायो जेब्ला नोंथांमोना बाहायो गावबागावनि मबाइल नाम्बार बा पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामबाय अब्ला दानो नोंथांमोना बेबायदि मोनसे पेज खेंगोन। बाहाय दानो दहायनि नोंथांमोना इउनिक आइडि क्रियेट खालामनायखौ नोंथांमोना दानो बाहायो क्लिक खालामनानै होदो। बा इउनिक आइडि बिनिफ्राय एप्लिकेन्ट नेम, आं दानो बेखौ गासिखौबो फिलआप खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आं गासिखौबो फिलआप खालामजोब्बाय। नोंथांमोनाबो बेबायदि नायै नोंथांमोना फिलआप खालामलांबाय थाबानो जाबाय। दाना बाय एप्लिकेन्ट नेमाव नोंथांमोना गावबागावनि नामखौ होबानो जाबाय। दाना बाय मबाइल नाम्बार दङ, मबाइल नाम्बाराव नोंथांमोना गावबागावनि मबाइल नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय इमेल आइडियावबो गावबागावनि इमेल आइडिखौ होदो, बिनिफ्राय दङ बाय डेट अफ बार्थ, डेट अफ बार्थआव नोंथांमोना गावबागावनि डेट अफ बार्थखौ होदो, बाहाय दङ ओमफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार। दाना आं बाय बेंक एकाउन्ट नाम्बारफोरखौ आंनिखौ आं दाना बाय ओरैनो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो थाखाय जों एगजाम्पोल होदों। नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ मोजाङै नायना होबानो जाबाय। दाना बाय दङ IFSC कड, बिनिफ्राय फादार्स नेम, बिनिफ्राय अकुपेसनाव नोंथांमोना नोंथांमोननि बिफाफ्रा बा फादार्सफ्रा मा मावो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। आङो दाना बाय काल्टिभेटर होननानै दिन्थिबाय। बिनिफ्राय दङ मबाइल नाम्बार, नोंथांमोना बिफानि मबाइल नाम्बारखौ होदो, जुदि बिफानि मबाइल नाम्बार गैया अब्ला नोंनिखौ होबानो जागोन। बिनिफ्राय दङ बाय मादार्स नेम, नोंथांमोना गावबागावनि बिमानि नामखौ लिरदो। बिनिफ्राय अकुपेसन, आं दाना बे अकुपेसनखौ हाउस वाइफ होबाय। नोंथांमोननि बिमाया जुदि माबाफोर मोनसे खामानिफोर मावोबा नोंथांमोना बाय होनानै लाबानो जाबाय। बिनिफ्राय दङ मबाइल नाम्बार, बिनिफ्राय दं जेन्डार, गावबागावनि नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो, मेल बा फिमेल। बिनिफ्राय दङ केटेगरियाव नोंथांमोना ST हिल्स गोलैना ST प्लेन गोलैयो, नोंथांमोना बाय होबानो जाबाय। बिनिफ्राय दङ बाय रिलिजनाव नोंथांमोना मा गोलैयो गावबागावनि रिलिजनखौ बाय चुज खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय दङ नेसनेलिटि, बायथ' इण्डियान जागोन। बिनिफ्राय बाय भिलेज दङ, गावबागावनि भिलेजखौ होदो। आं दाना बाय नोंथांमोननि एगजाम्पोलनि थाखाय आं दाना बाय चिरां होनानै दोनदों। बिनिफ्राय पस्ट अफिस, गावबागावनि पस्ट अफिसखौ होदो। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट, स्टेट, पिन क'डखौ होदो। बिनिफ्राय दङ नैफ्राय एप्लाइं फर हस्टेल, नोंथांमोना जुदि हस्टेलनि थाखाय एप्लाइ खालामो अब्ला नोंथांमोना बाय येस होदो। नोंथांमोना बे हस्टेलनि एप्लाइ खालामनो थाखाय बाहाय नोंथांमोननि न'निफ्राय बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजसिम बेसेबांसिम डिसटेन्स जायो, नोंथांमोना बेसेबां किल'मिटार जायो नोंथांमोना बेखौ बाय होदो। बिनिफ्राय लकेल गार्जेन नाम होदो, बिनिफ्राय अकुपेसन, बिनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार, बिनिफ्राय भिलेज, पस्ट अफिस, डिस्ट्रिक्ट, स्टेट बेखौ नोंथांमोना बहायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना हस्टेल एप्लाइ खालामा, बिनिफ्राय नैबे हस्टेल एप्लाइ खालामाबा नैबे एप्लाइ फर हस्टेलाव नोंथांमोना बाय न' क्लिक खालामनानै होबानो जाबाय। न' क्लिक खालामबा बेखौ जेबो खालामनाङा। बिनिफ्राय दङ बाय बिलंस टु BPL केटेगरि, जुदि नोंथांमोना BPLआव जुदि गोलैयो अब्ला नोंथांमोना येसखौ होदो, आरो जुदि गोलैया नोंथांमोना न'खौ होबानो जाबाय। दाना आङो बाय येसखौ होबाय। बिनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला सेभ एन्ड प्रसिडआव खनसे क्लिक खालामगोन अब्ला दाना बाय मोनसे ओंखारबावगोन। दाना बाय दङ स्ट्रिम एप्लाइ फर, नोंथांमोना मा स्ट्रिमाव एप्लाइ खालामगोन, आर्टस बा साइन्स। दाना आं बाय आर्टसखौ एप्लाइ खालामनानै दिन्थिनोसै। नैबे दङ स्ट्रिम एप्लाइखौ दाना आङो बाहाय आर्टसखौ होबाय। बिनिफ्राय नैबे दङ एग्जामिनेसन
फार्स्ट लास्ट दङ बाहाय दाना आङो SSLC पास होबाय बिनिफ्राय नेम अफ बर्ड नोंथांमोना बबे बर्डनिफ्राय पास जादों नोंथांमोना बाहाय होदो दाना बाहाय सेबा होबाय बिनिफ्राय इयार अफ पासिं नोंथांमोना मा इयार अफ पास जाया बेखौ होदो बिनिफ्राय रल आं दाना बाहाय रल ओमफ्राय नाम्बारखौ आं गोसोबायदि होलाबायदो नोंथांमोना बाहाय गावबा गावनि रलखौ होदो बिनिफ्राय नाम्बारखौ नोंथांमोना बाहाय बहायना होदो बिनिफ्राय दङ टटेल मार्क नोंथांमोना बिसिबां मार्क्स मोना बेखौ नोंथांमोना होदो बै टटेल मार्कखौ होनाङा दे बाहाय नोंथांमोना जेसेबांनाखि मार्क्स मोनदों नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय आं दाना बाहाय 365 होबाय जाहाथे नोंथांमोननि थाखाय मिन्थिनो थाखाय बिनिफ्राय दङ पार्सेन्ट नोंथांमोना नोंथांमोननि टटेल मार्कनिफ्राय पार्सेन्ट दिहुननानै जेसेबां मोनो नोंथांमोना बेखौ होदो दाना बाहाय दङ इनस्टिटिउसन लास्ट एटेन्डेड नोंथांमोना बाहाय बबे स्कुलाव नोंथांमोना फरायनानै पास जाया HS खौ नोंथांमोना मेट्रिकखौ नोंथांमोना बाहाय होबानो जाबाय आं दाना बाहाय गुरुबासा हाइ स्कुल होबाय नोंथांमोना गावबा गावनि अबे हाइ स्कुलाव फरायनो नोंथांमोना पास जाया नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय दाना बाहाय दङ साबजेक्ट इंलिस नैबे दङ बड' नोंथांमोना बाहाय मा लादों बेखौ होबानो जाबाय बड' बेनिफ्राय मेथामेटिक्स साइन्स ससियेल स्टाडिस हिस्ट्रि दाना नोंथांमोना बाहाय बेसेबां मार्क मोना दाना नोंथांमोना बाहाय होबानो जाबाय इंलिसाव बेसेबां मोनदों बड'आव बेसेबां मोनदों मेथामेटिक्सआव बेसेबां मोनदों दाना आं बेखौहाय नोंथांमोना बुजिनो थाखायल' आं दाना बाहाय ओरैनो मार्क्सखौ होदों दै आंनि बाहाय अरिजिनेल मार्क्सखौ आं होआखै बिनिफ्राय दङ बाहाय कर साबजेक्ट बिनिफ्राय बाहाय बेथ' इंलिस थाखागोन बिनिफ्राय ML नोंथांमोना बाहाय ML लायो ना अल्टारनेटिभ इंलिस लायो नोंथांमोना बाहाय चुज खालामबानो जाबाय दाना आङो बाहाय बड'खौ होनानै दिन्थिबाय नोंथांमोननि थाखाय दाना बाहाय दङ फार्स्ट प्रिफारेन्स नोंथांमोना गावबा गावनि इलेक्टिभ साबजेक्टखौ मा लायो बाहाय चुज खालामनानै होबानो जाबाय आङो जायखुनु जा मोनसे नोंथांमोननो बुजिनो थाखाय बाहाय चुज खालामना होनोसै बिनिफ्राय नोंथांमोना नैबे कनफार्माव खनसे क्लिक खालामनानै होदो अब्ला नैबे गासिबो जाजोब्बाय बिनिफ्राय नैबे दङ सेकेन्ड प्रिफारेन्स दङ बाहाय नोंथांमोना क्लिक खालामना होदो बिनिफ्राय नोंथांमोना बबे साबजेक्टखौ नोंथांमोना लानो गोसो बेखौ चुज खालामनानै खनसे क्लिक खालामदो बिनिफ्राय नैबे कनफार्माव खनसे क्लिक खालामना होदो होमबानो बियो अट'मेटिकलि जाबाय आरो बिनिफ्राय नैबे सेभ एन्ड प्रसिडआव खनसे क्लिक खालामना होदो बिनिफ्राय दाना बाहाय दङ आपल'ड साइज दाना नोंथांमोना बाहाय फट'फोरखौ दाना आपल'ड खालामदो बाहाय फार्स्टआव दङ फट' बिनिफ्राय सिगनेचार बिनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट बा HSनि एडमिटबो जागोन SSLCनि बिनिफ्राय SSLC मार्कशिट होदो बिनिफ्राय बेंक पासबुक फ्रन्ट साइज बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बिनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट बेखौ होबाबो जायो बिनिफ्राय आपल'ड गेप सार्टिफिकेट बेखौ नांलायलाया बिनिफ्राय जुदि नोंथांमोना माबा मोनसे खथा दङबा स्पर्ट्सफोरनिबा नोंथांमोना बाहाय आपल'ड खालामबानो जाबाय दाना बाहाय मास्ट नांथारगौआ जाहैबाय नैबेहाय स्टार दङना रेड स्टार नोंथांमोना बे रेड स्टार गोनांखौ नोंथांमोना बाहाय होबानो जाबाय नोंथांमोना बाहाय आपल'ड खालामखांनायनि उनावहाय दाना बाहाय केबिखौ आं खोन्थाखादों बेसेबां साइज नांगौ नोंथांमोना जुदि साइजखौ बानायनो रोङा अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना केबि बानायनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय आपल'ड खालामदो दायो बेखौहाय फट'खौहाय माबोरै आपल'ड खालामो आं बेखौ खोन्थानोसै दाना बेखौ फट' आपल'ड खालामनो थाखाय नैबे चुज फाइलाव खनसे क्लिक खालामदो बाहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो दाना बाहाय फाइल्स दङ फाइल्सआव खनसे क्लिक खालामदो जेब्ला फाइल्सआव क्लिक खालामगोन अब्ला दाना बाहाय नोंथांमोना गावबा गावनि फट'खौहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय नैबेहाय आपल'ड दङ बे आपल'डआव खनसे क्लिक खालामनानै होदो बिनिफ्राय नैबे आपल'डेड साक्सेसफुल दिन्थिगोन बिनिफ्राय बाहाय दङ सिगनेचार नोंथांमोना गावबा गावनि फट'फोरखौ बेबायदिनो आपल'ड खालामदो फाइल साइजखौहाय मिलायहोनानै दायो आङो बाहाय गासिखौबो फट'फोरखौ आपल'ड खालामजोब्बाय बाहाय आपल'डेड साक्सेसफुल नुगोन बेनिफ्राय जेब्लानाखि आपल'डेड साक्सेसफुल दिन्थिगोन नोंथांमोना बेखौहाय गाहायाव बोख्लायबोनानै नैबेहाय मोनसे सेभ एन्ड प्रसिड नुगोन बे सेभ एन्ड प्रसिडआव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय जेब्ला सेभ एन्ड प्रसिडआव खनसे क्लिक खालामगोन अब्ला दाना बाहाय मोनसे पेज खेंगोन बे पेजावहाय नोंथांमोना गासैखौबो खनसे चेक खालामफिननो हागोन दा बाहाय फर्म फिलआप खालामनायफ्रा जादोंना जायाखै गासिबो नामफोरखौ चेक खालामफिनजोबदो जुदि जायाखै नोंथांमोना नैबेहाय नैबे इडिट पार्सनेल डिटेल्स दङ ओमफ्राय बेनिफ्राय इडिट इडुकेसन डिटेल्स दङ बाहाय नोंथांमोना अबे मोनसेया जायाखै नोंथांमोना बाहाय क्लिक खालामनानै नोंथांमोननि बे माखासे मिस्टेक जानायफोरखौ बेखौहाय सुद्रायफिननो हागोन आरो दा जुदि नोंथांमोननि गासिबो फर्म फिलआप खालामनाया थिगैनो जाजोब्बायबा नोंथांमोना नैबे आइ एग्री खनसे क्लिक खालामना होदो जेब्ला नैबे फाइनाल साबमिटआव क्लिक खालामगोन अब्ला दाना नोंथांमोननि गासिबो फर्म फिलआप खालामनाया साबमिट जागोन बिनिफ्राय मोनसे एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनगोन बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै दोनदो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय नेट केफआव थांनानै प्रिन्ट आउट खालामनानै लानो हागोन आरो दायो दिनैनि बे HS फार्स्ट इयारनि
एडमिशन प्रसेसा बेखिनियानो। जुदि नोंथांमोना TDC फार्स्ट सेमिस्टारनिखौबो जुदि अनलाइन एप्लाइ खालामनायखौ सेम टु सेम नोंथांमोना भिडिअ नांगौबा, अब्ला नोंथांमोना बेखौहाय आंनाव कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन। आं गासैबो भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन। TDC फार्स्ट सेमिस्टारनि अनलाइननि एप्लाइ खालामनायाबो एखे प्रसेसआनोखा। आरो जुदि नोंथांमोना माबाफोर गोनो गोथो जायोबा, अब्ला नोंथांमोना आंनियाव कमेन्ट खालामदो। बिनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावहाय गासैखौबो प्रसेसखौ सेम टु सेम आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोफिनगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। उननि भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन। स' बाय बाय लोगोफोर।